थानो हायैसो जाबाय माथो आङो रावबो मिथियै सिगाङावनो माथो मानसिफोरा सन्देहजोंनो बिदि बुंखाबाय आंखौहाय आरो सैथो बाथ्राखौ मिथियोब्लाथ' आङो न' सिंनिफ्रायनो ओंखारनो हायैसो जासिगोन सांग्रेमा होननानै बुंदों आंखौहाय मानो सांग्रेमा हिन्जाव जाखो मानो सांग्रेमा हिन्जाव जाखो आङो मानो फिसा मोननो रोङै जाखो आङो हौवायाबो अफिसाव थाङो अफिसावबो लोगोफोरजों बुंजायोनो आंबो गामियाव थानानैबो गामियाव ओंखारथेनो हाला माथो गामिनि मानसिफोरजों बुंजाबाय मा जाखो आंनि खाफालनि लिरनाया इसोर आंनि खाफालखौ मानो बिदि लिरनानै होखो आंथ' जेसेबां बुंजाब्लाबो धैर्यजों मेगन मोदैजों जानानैब्लाबो थानो हागोन नाथाय आंनि हौवा अलम्बारा बियो माब्रै थागोन माब्रै सहायनानै थागोन बियो दिनै एसे गाबोन एसे सानफा एफा बयजोंबो बुंजायोब्ला बियो माब्रै सहायनानै थागोन बिनि गोसोआ मोजां जागोन ना गाबनायनि अनगा जेबो गैला गोजोन गैला आंनि जिउआव गोजोन गैला दाखा जोमैया साग्लोबजोब्बाय आंखौहाय सान हर मेगनाव मोदै लानानै थांनानै थानांसिगोन आङो जोमै हारे फाग्लि मानो गाबदों नोङो बिसोरनि बुंनायखौनो गाबदों नामा नोङो मानोथो गाबनांगौ बिसोरलाय आरो नंगौखौबो नङाखौबो जेब्लायबो बिदिनो बुंथिंग्राखा मोजां मानसि नंखाया बिसोरो गाबनो हो आंखौ गाबनो हो दिनै बेयावनो जदामब्लेनानै गाबबाय थानोसै आङो बिखा सादों आंहा गोरबो सादों सोरांस्रि आइ आफाया आंनि नामखौ मानो जोमै दोननांगौ आइ आफाया आंनि नामखौ मानो जोमै दोननांगौ जाखो जोमै नाम दोननायालाय माथो गाज्रि जाखो एसेबां समायना मुंसोरा बियो माथो जाखो नोंनि नामालाय जोमै आंनि नामखौ जोमै दोननो नाङामोन जोमै नामा गाज्रि जेरै जोमैया मालाबा गुफुर गोजोन जायो मालाबा गोसोम दाखा जायो बेबायदिनो आंनि जिउआवबो जाबाय थायो माब्लाबा गुफुर माब्लाबा गोसोम गुफुरनि समा जोबनानै थांबाय नाथाय दायो आंखौ गोसोम जोमैया साग्लोबजोब्बाय नों मानो उल्थां फाल्थां सानबाय थादों जोमै नामजोंखि गासैखौबो रुजुजोबनो हायो नामा बेफोर गासैबो खोमसि फोथायनायसो नङा सोरांस्रि नङा सैथो बेफोर गासैबो सैथो अन्धबिश्वास नङा नों फोथाया नामा नाथाय आं हले फोथायो नों साननानै नायना नोंनि नामा जेरै सोरांस्रि नोंनि जिउआव सोराङानो सोरां माब्लाबाबो खोमसि गैया नोंनि जिउआव आं माब्लाबाबो खोमसिखौनो नुवाखै जि नुबोगासिनो गासैबो सोरांनि फिथाइल' नुबोगासिनो नोंनि नामानो सोरांस्रि नालाय बेनिखायनो नोंहा सोरांल' सोरां आंनि नामानो सुनि आंनो फाफि आंनि नामखौ मानो जोमै दोननांगौ दे माब्लाबा जोमैया गोसोम जायो माब्लाबा गुफुर जायो दायो आंनि जिउआव गोसोम जोमैया साग्लोबजोब्बाय सोरांस्रि आंखौ दिनै गासैबो सांग्रेमा होननानै मिनिबाय बिसोरनि खोथाखौनो लानानै नोङो गावखौनो दुखु मोनबाय आरो नोंलाय मानो दुखु मोननांगौ नोंथ' सांग्रेमा नङाना बेयो नोंनि खोथा गथ' लायो लाया गथ'खौ नांगौ होनबानो मोनब्रबनाय जिनिस नामा आरो गावस्राथ' हाबाबो जानो रोङाखै राग' थाबाय मालायनि हाबा जानायखौबो नायनानै थानो बायो हाबा जादों होननाय लोगो लोगोनो माबा गथ' लाथारनांगौ आरो बेलाय नोंसोरनिसो खोथा दा गथ' खांनानै जाहोनो हागोन हाया उनाव लागोन दानो लागोन सोरांस्रि नों बायदि गासैबो हिन्जाव माहारियानो बुजिनो गोरों जानांगौमोन जाबाय दे जाबाय थौदो न'आव थांनोसै जोंहा दिनै आलासि जाहैनांगौ ना थौदो रेडि जाहैनोसै सोरांस्रि जिरायलाय नोङो आंनि सेराव आं नोंनो मोनसे खोथा खोन्थानो दे बुंदो सोरांस्रि नों आंनो खोथा हो आं बुंनाय रावखौहाय नों माब्लाबाबो आइनो खोन्थाथ'वा होननानैहाय फोथायनाय लाखि आंखौहाय बुंदो मा खोथा लाजिनायबो मोनखांदों खोन्थानो माब्रै खोन्थानो खोन्थायाबाबो जाया खोन्थायोब्ला जानांगौ एसेसो गोसोनि दुखुफोरा दाहाफोरा रेजें जाबाय बायगोनदां रावबो मिथिथ'वाखै दाबो आं नोंनोल'सो खोन्थानोसै बुंदो ना गोख्रै मा खोथा अलम्बार आरो आंल'सो मिथियो रावबो मिथिथ'वाखै दाबो बे खोथाखौ लानानैनो अलम्बारजों आंजों सानफ्रोमबो नांलाय खमलाय गोजोननायानो गैया जादों जोंहा हौवा हिन्जावनि गेजेराव सोरांस्रि
जों दाखालि हौवा हिन्जाव डक्टरनियाव थांदोंमोन फिसानि खोथाखौ लानानैनो नाथाय डक्टरा आंखौहाय मा होननानै बुंखो मिथिगौना डक्टरा आंखौ माब्लाबाबो बिमा जानो हानाय नङा होननानै बुंदों सोरांस्रि आं माब्लाबाबो फिसा जोनोम होनो हानाय नङानो मा नों फिसा जोनोम होनो हानाय नङा नाथाय मानि कारनाव माबानो सोरांस्रि डक्टरा बुंनाय बायदिब्ला आंनि फिसाखौआ गिदिरनो गुवार थाया बिदि होननानै बुंदों नंगौना नङा फोथायजोबनोबो हालायलाङाखै आङो आयु बिदिसो जाखोमानानै दङ हा बेखौलाय मानोथो खोन्थानानै लायाखै नोङो न'आवहाय आइमोना माबाफोर बेबस्था खालामा बे लकेल मुलिफोर होबाय बायनानैहाय नों मानो सिखोमानानै दोनदों जोमै एसेबां गिदिर खोथाखौहाय खोन्थानो साहसखौनो हायाखै मा गोहो लानानै मा राव लानानै बबे मोखांखौ दिन्थिनानै खोन्थानो हो सोरांस्रि बुंलाय नोङो आइ आफामोना बे बाथ्राखौ मिथियोब्लाथ' आरो जोंखौ जानांगौ जुदासो खालामस्लायगोन बेनिखायनो जों गिनानै खोन्थायाखै थोद जाम्बि जाम्बि बिराद गोरोन्थि मावनानै दङ नोंसोरो बेफोरबायदि खोथाखौ आइ आफानो खोन्थायाब्ला सोरनो खोन्थागोन आइ खोन्थाना ला सोरांस्रि खोन्थाथ'वा नोंबो खोन्थाथ'नो नाङा साननैसोनि उनाव अलंबारजों आंजों गुबुन डक्टरनियाव थांनानै नायफामहैबावनो नागिरदों दे जि खालामनो सानदों एसे थाबनो खालाम थौदो न'आव थांनोसै जोंहा आलासि जाहैनो नांगौ ना थांनोसै थौ आइया नेनासो दङ जानांगौ सोरांस्रि आइनोल' नङा बरियाफोरनोबो रावनोबो दाखोन्थाथ' दे मिथियोब्ला आंखौ गाज्रि नोजोरजों गासैबो नायगोन खोन्थाया दे मानो खोन्थानो बेफोरबायदि खोथाखौ खोन्था जालाबायनाय बाथ्रा नामा फैदो मामालै थुदोना थांनोसै बजाराव जल्दि आंनो बल नांसिगौमोनलै मामा आं जोबोद बल गेलेनो लुबैदों आरो जिसिपि गारि नांगौलै आंनो मामा थुदोना जल्दि मानो एसेबां खायसोलै नोङो बाबा सना र'ना थांगोन होन्दोंना आङो थांगोन बजाराव सहैबानो दा मोनगोन दा थुदोलै मानो एसां गोबाव थु थाबायना थांनोसै हालालै आङो बे फिसाखौहाय एसां गोजानाव बोरै थाबायना थांनांगौ रे आयु होगोन होनबाबो मानिस्रालालै बे गथ'आ र' अट' हायगोननो अट'जों थांगोन ना दसेल' नेनोसैलै आङो दसे नेनायाव अट'आ जुदि हायस्लाबाबा खारलांनोसै दालै आङो दुखानावहाय बजाराव खारलांस्रानोसैलै आङो आयै सफैनायाथ' सफैबाय दायो गारि नेबाय थानांसिगोन ना गारियाबा बेसे गोबावजोंसो मोनगोन मालाबा थांलाय फैलाय खालामसैयो अट'फोरा दिनैसो मोनगोन ना मोनाथाय दिनै रबिबाराव बारा मोननो नागिराहाय गारिफोरखौबो दसे नेनोसै बेयावनो जिरायनानै ना मा होनो मा जिरायमारनोसै ना बेयावनो आवगायनि सेन्टाराव नेहैबा जाया बियो बैयावसो गारियाबो थासैयो बेयाव मानसि बारा थायाखायनो गारिया बिथिं बारा फैया बेयावनो नेनोसै ना बै मोनसे सेन्टाराव थांनोसै थाबायनोबो हाला माथोहाय बेयावनो नेनोसै दे गंसेसो फैबाय बाया बे सोरांस्रि इस्राखौबो लाबोफाबानो जायोमोन ना जोंबा सानबेसेजों फैफिननाय जागोन नागिरा बियो एसेबां मोजां क्लास जागासिनो बिहा एबसेन्ट खालामनो हानाय नङा थाथों आलासियालाय देनां देरब्लाबो जानो हागोन उनफ्राव सुटि मोनबाय बायबा जाहैनो हागोन दायो लांथ'ला दाथ' र' देरखाबाय ओंखामखौनो जानो हाखाबाय मालाय बिफाया नायगोन ओरैनोबा बेसेबा बोसोरनि उनाव दिनैसो आलासि जाहैनो नागिरदों बरेलफोरनियाव मोजां जानानै फैनांगौ ना मामालै मामा आं मा जाखो मामा होननाय खोनायोब्लानो गोजांस्रिउ मोनखांजोबोसै मामालै आं नेनो हालालै थुदोना थाबायना थांनोसै मामा आंनो बल नांथारसिगौ आरो जिसिपि गारि नांथारसिगौलै मामा थुदोना र'लै बाबा एकदम हाथारलालै आङो नों गथसाखौहाय माने एसेबां खायसो खालामो होगोन होन्दोंना आङो होगोन गारि हायाखै नङा नुवाखै नोङो मानो आङो मामा होननाय खोनायोब्लानो गावखौनो गोजांस्रिवनाय मोनसै सोरनिबा गथ' फिसा नुयोब्लानो मेगनावसो मोदै गयोसै आंहाबो जुदि फिसा सासे थायोमोनब्ला बेसेबां खुद्रिगौमोन बेसेबां आब्रा खालामगौमोन मामा दिनै बै गथ' बायदि आंनि फिसायाबो मामा आंनो बल नांगौ मामा आंनोबो जेसिपि नांगौ होननानै बिगौमोन मामा मेथाइ जानो मामा बेरायनो मामा आंखौ बा होननानै बेसेबां खुद्रिगौमोन बेसेबां समायो नायलाय बिमानि गोरबोआव उन्दै गथ' सासे मामा खुद्रिबाय थानाय मामा
मालु थांनोसैलै थु थाबायनाब्लाबो थांनोसै ना थुदो ना मामा नै बिहामजोफोर बेयाव थाबाय थाब्लाखि गारि मोनबावगोन दा जोङो आलासि जानो थांनाया मिसा जागोन जोंनि बेयावनो मोनासिगोन थौ सिगांनो सेन्टाराव थांनोसै जोमै फैदो आया ओइ जोमै फैदो हारे मानसियालाय एबो गैया उबो गैया ओइ जोमै हो मा जाखो सोरांस्रि आइ मानसियालाय मा जाखोसोनो माखौथो थालांखो नोंलाय जोंहा आइजों आजों थाङै थाङै जि रायलायलांगासिनो नोंखौबो जोमै जोमै होनगासिनो मानसियानो सिरि उनफिनना नायो मानसियानो गैया आंखौलाय मानोथो लिङाखै आंखौ गारनानै गावसोरल' थांनो नागिरदों आरो नायदो बेनिया मा होननानै बुंखो आं नोंखौ फैदो होननानै बुंखादों माथो माखौथो गोमोहाबनानै दङमोन नोंलाय सोरांस्रि आलासि जाहैनो थांनोनो गोसो गैयैसो जाबाय माथो आङो मानो नोंनोथ' आलासि जाहैनो होन्दोंमोन दा आरो अकस्मात दासो फैखांनायनि उनाव मा सोलायब्रबखो नोंहालाय गोसोआलाय नाहरलाय सोरांस्रि बै गथ'आ दहायनिफ्रायनो बिमानियावहाय माबा माबि नांगौ होननानै खुद्रिगासिनो बेसेबां समायना नुदों बिमानि सेराव सासे फिसा जोमै नों बेखौनो नायनानै गोमोहाबदों नङासै औ सोरांस्रि बै गथ'खौ नायनानैनो आं गोमोहाबदों आं सान्दों आंहाबो जुदि सासे बेबायदि अनथावथाव गथ' थायोमोनब्ला ओइ जाम्बि बांद्राय सिन्था खालामनो नाङा मोनगोन दे मोनगोन फैदो थांनोसै मोनगोन माब्ला मोनगोन आंनो दानो नांगौमोन जाम्बि दानो नांगौ होनबालाय बहाथो मोनब्रबनांगौ जाखो फैदो थांनोसै आलासि जाहैनानैबो आं सान्थि मोनगोनखौ फोथायासै होजोंबो बेबायदिनो गथ' उन्दै नुयोब्ला आंनि बिखाया जोबोद खामगोन बेनिखायनो सोरांस्रि आं आरो आलासि जाहैनानै गावखौनो दुखु होना लाबावनो गोसो गैला सोरांस्रि नोंसोर थांदो आं थांला नै गावनो आलासि जानो थांनो होनबाय दायो ओंखारबाय दासो नोङो फासयना थाफिनसिगोन आं आइनो मा होननानै खोन्थानांगौ जाखो दे नों बुंदो मा बुङो आं मिथिला सोरांस्रि आं थांला आं न'आव थांफिननोसै आं गोसोखौ मोजां मोनासै मा जाबावगोन मा खालामबावगोन जेरैथिंबो झामेला बहाथो बिहामजोआलाय आयै उदै साब्रबनानै खिनो ओंखारबायनो न'आवसो खारलांफिनबाय खिनो ओंखारब्रबदों होननानैहाय हाबाब माथो बेलाय फैनोसोसो खिनानै फैखादोंमोन दा आंनो नेगुलायदों बेनि खिनायखौहाय मानोथो खिनो ओंखारब्रबनांगौ जाखो दासो मिथिया उदै हामा जाबाय बायाखै बे आं थांलासो होननानै बुंबाय माथो बियो थौदो आयै जोंनो थांनोसै थांलानो बियो माब्लाबा उननि समफोराव थांसिगोन नै बेफोरबायदिखौनोथ' बायो दा आङो खोथा हरखाबाय आङो होजों दासो थांला जाहरलायबाय जों सानैसो थांनानै माथो खालामहैबावनो थौदो जोंबो थांला अहे आंबो बानायसो मोनबाय फिसाजोखौबो गारबोदों गोसोआबो मानिखायाखै आंहा आरो दिनै गारिबो गैखाया थौ उनफोरनि समाव थांनोसै जाथो आलासि जानो थांनो ओंखारनाय बिहामजोफोरानो आंहासो दा दोखो रायहरजासिगोन फन हरनानै दहायनिफ्रायनो नोंसोरखौबो नुबाय थादों आङो सोरखौथो नेदों बहा थांनो नागिरदों झामेला फिसाफोर थाब्लाथाय फिसाखौ दहाय बल जेसिपि होगोन होननानै खेनेंहा होबाय दायो हनै बेखौनो नांथारगौनो बेखायनो बाजाराव थांनो नामायदों आङो दहायनिफ्रायनो नेदों गारि गंसेबो हायाखै आरो दाबो मा जाबावगोनसि नै नोंसाबो बिदिसो होनबा जोंहाबो गारिखौनो नेनो गैया आलासि जानो थांनो नागिरनानै केन्सेलसो जालायबाय जोंहा दे बिदिब्लालाय नोंसा नेबाय थादो आंनि डार्लिंखौहाय दिनै जा साइज नुखादोंब्रा आंनिथिं मोखां जालाय सना जाया आङो नोंनिथिं मोखां गावहा आंखौ ओरैनोसो डार्लिं बुंफ्लायो गोसो गोरबो बिखाजों नोङो आंखौ मोजां मोना माथो नोंनि गोसो गोरबोजों नोङो आंखौ गोथार गोसो थोयोमोनब्ला आंखौ दाखालि नोङो थगायनाय नङामोन गाबोन बेयावनो लोगो हमफैफिन होननानैहाय फैस्रायासै आरो गावहा बिनि दुखुजोंनो आङो दिनै नोंखौ नायनो बादों आं हारसिं फैनानै जा नेबाय थाखाबाय नोंखौहाय नोंखौ लोगोखौनो मोनासै आङो बै सानखालि आङो नोंनि मुङाव गांसे रुमाल गोदान आरो फांसे बिबार लानानै फैदोंमोन सना फिथर लोखि आंनि दोरबि खोनासंलाय सरि सना आंखौ गोरोन्थि दा सान नोङो आं नोंखौ मोजां मोनो
नंगौलै नंगौ बै सानखालिना जोंहा न'आव बिराद गिदिर समयसा जादोंमोन मानसि फिसा गोमानायालाय जाहा बेखौ नागिरनायावनो समखौनो होनो हायासै आङो फैनोलाय सानदोंमोन सम दिरुनखोमादोंमोन नाथाय सम मोनासैलै सना देना बोराबनो नांला आं नोंखौ मोजां मोनोलै सना आइ लाभ इउ आं फोथायनोनो हायाखै नोङो आंखौ मोनसे बाथ्रायाल' फोथायहोनो हासिगोन मा नों आंखौ मुलि लोंनानै थै फासि नांनानै थैनानै दिन्थि अब्लासो फोथायगोन होननानै बुंनो नागिरदों नामाब्रा बिदि नङाहाय मा आं नोंखौ बुथारनानै लानो गोसो गैया नोंनि बुंनाय बाथ्राफोरा सैथोना मिसा आं बेखौसो मिथिनो लुबैदों आंखौ नोङो नोंसानि न'आव लानानै थां अब्लासो फोथायगोन आङो मा खामानि बियो मा मिसा खोथा बुंनानै दायो खुगाया हाबांबां सिबा जागोन बुजिबाय आङो नोंनि बे बाथ्रायावनो बुजिबाय आङो आं थांनोसै दिनैनिफ्राय आंखौ आरो नोङो माब्लाबाबो लोगो हमनो दासानसै गुड बाय ओइ बिदि नङालै बिदि नङा खोनासं खोनासंबावनांगौ आरो मा बाथ्रा दंबावो गोरबो बिखाजों अननाय होनो सानदोंमोन आं नोंखौहाय नाथाय नों आंखौ फोथायखेबस' खालामबाय आइला मा खालामबावनांगौ आं दालाय मोना मोनफेरबाय नायल' जाल' सासेल' बेखौबो खोमाना लानोसै नामांलाय आइडिया जोंहाथ' दिनै गासिबो आलासि जानो थांजोबखादों बे सानसेयावनो लानानै दिन्थिना फैनोसै आङो सना रथ' आं लांगोन नोंखौ न'आव लांनानै खिन्थिना फैनोसै आङो अब्लासो फोथायसिगोन ना नोङो थौ मा नोंनि न'आव आंखौ लांमारसिगोन होमबा फै लांगोन फै थांनानै फैदो फै जेनथेन बुरखाय गनो हाबाय न'आव थांखांनायनि उनावबा मा जाहैसैलै सर गैलालै आंखौ दा माबानो जाबाय